गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय अननाय जासिहरग्रोयो। दा फरायगोन बर'नि माखासे मोनथिनानै लानो गोनां सोंथिफोरनि सायाव। दानिया फैदो जागायदिनि। 1 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि दिहुनजाजेननाय लाइसिनि मुङा मा? फिननाया जाबाय बिबार। 2 नाम्बार सोंथियाव दङ बिबार लाइसिखौ सोर सुजुदोंमोन? फिननाया जाबाय सतिश चन्द्र बसुमतारी। 3 नाम्बार सोंथियाव दङ बिबार लाइसिया बिसिबां मायथाइयाव ओंखारदोंमोन? फिननाया जाबाय 1924 मायथाइयाव। 4 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि गिबिसिन सुंद' सल' आबारिया बबे बिजाबाव ओंखारदोंमोन? फिननायानो जाबाय हाथरखि हाला बिजाबाव। 5 नाम्बार सोंथियाव दङ हाथरखि हाला बिजाबा बिसिबां मायथाइयाव ओंखारदोंमोन? फिननायानो जाबाय 1942 मायथाइयाव। 6 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि सिगांसिन ओंखारनाय खन्थाइ बिजाबनि मुङा मा? आरो बेजों लोगोसे मोनसे सोंथि दंबावो बिनिनो आरो बे बिजाबा बिसिबां मायथाइयाव ओंखारदोंमोन? फिननायखौ नाय नोंथांमोन। बिनि फिननायानो जाबाय खन्थाइ मेथाइ। बे खन्थाइ मेथाइ बिजाबा 1923 मायथाइयाव ओंखारदोंमोन। 7 नाम्बार सोंथि बर'नि सिगांसिन ओंखारनाय एबा दिहुनजानाय बिजाबनि मुङा मा? फिननाया जाहैबाय बर'नि फिसा अ आयेन। 8 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि फिसा अ आयेन बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन? फिननायानो जाबाय 1915 मायथाइयाव। 9 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि गेजेराव बयनिबो सिगांसिन ओंखारजेननाय सानस्नियारि खौरां बिलाइनि मुङा मा? फिननाया जाहैबाय बनजार। 10 नाम्बार सोंथियावनो दङ बर'नि सिगांसिन थुनफावथाय बिजाबनि मुङा मा? फिननाया जाहैबाय नालाबुहा। एसेनोसै।